चिरां जिल्लानि बर' डिजिटेल चेनेलफोराव खौरां फोसावग्राफोरा BTR ओनसोलनि रायमना नेशनेल पार्कखौ नायदिंहैदों। चिरां जिल्लानि बर' खौरांगिरिफोरखौ गुबुन गुबुन समफोराव गोबां मोजां रोखोमनि हाबा मावनायखौ रायजोफोरा नुनो मोनबोदों। थिग बेबादिनो दिनैबो रायमना नेशनेल पार्कआव दावबायहैनानै नायदिंनायजों लोगोसे बै जायगानि गुबै बाथ्रा आरो जारिमिनखौ मिथिनानै लानो नाजादों चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा। आरो खौरांगिरिफोरा हाग्रा रैखाथिनि मावसुमा फरेस्ट गार्डफोरजों सावरायलायनानै हाग्रा रैखाथि आरो जिब जुनार रैखाथि होनायनि सायावबो मिथिना लायो। अदेबानि मख'नो गोनांदि रायमना नेशनेल पार्कआव गोबां रोखोमनि जिब जुनार आरो आलादा आलादा रोखोमनि बिफां लाइफांफोरखौ नुनो मोननाय जायो। बेराफारसेथिं कुसुगाव फरेस्ट रेन्जनि रेन्जार जासमुरिक मुसाहारिनि हेफाजाबाव फरेस्ट गार्डफोर आरो खौरांगिरिफोरा खौसेयैनो हाग्रा सिङाव 6 घन्टासो दावबायनानै गोबां बाथ्राफोरखौ बुजिनानै आरो मिथिनानै लायो। फरेस्ट गार्ड प्रदीप गयारिया खौरां बिजोंनि हेफाजाबजों रायमना नेशनेल पार्कनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होयो। लोगोसे खौरांगिरिफोरखौ साबायखर बावनानै गावसोरनि हाग्रा रैखाथि होनायनि सायाव साबसिन हाबा मावनो माखासे बाथ्राफोर बुंथिनायखौबो बे समाव नुनो मोननाय जायो। सिगांथाराव आङो नोंथांमोननि बे चिरां जिल्लानि दिनै खौरांगिरिफोर जेसेबां सफैदों जोंनि बे सेन्ट्रेल रेन्जआव रायमना नेशनेल पार्कखौ एसे नायफिननो फैनायनि थाखाय आङो सिगांथाराव धन्यबाद होयो। आरो बेजोंनो दा दहाय नोंसोर जे बेरायनायाव नुबोखाबाय, दा बेखौनो दा माखासे नोंसोरनो आङो बेखेवना होनो नागिरदों। जेनेबा जोंनावहाय दा गैया नङा दङ, आरो बेखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनांगौआ दा जोंनि सरकारनि दायथ' थाबाय। सरकारा खालामलाङोबा जोंथ' फ्रन्ट लाइननि स्टाफ जाहैबाय। दा नोंसोरबो नुखाबाय। दा दहाय जेनेबा नोंसोरनि मेगनजों गल्डेन लेंगुर नुबाय, मैदेर नुबाय, अमा नुबाय, आरो सिख्रि नुबाय, आरो मै नुबाय, आरो मेरला गोबां जिब जुनार दङ थाखुमानाय। दा जोङो मोनसे लामाजों थाङो, मोनसे लामाजों फैयो। दा बेनि थाखाय गासिबो स्पस्ट जों नुजोबनाय जाया। थेवबो जेसेबां नुदों बेनो अनेक आरो बेनि बांसिन दङ। बिफां लाइफांफोरखौ नोंसोरनो नुबोखाबाय, नोंसोरनि मेगनजों आजां गाजां। दंफाङाथ' गोगोम रोखोमनि दङ। जेने दंफाङा आं आगय ओरैनो लिस्ट खालामना लादोंमोन। 497 ता दंफां गुबुन गुबुन नामनि दं। जेनेबा नोङो जोङो बर'नि होनो थाइलादु, गाम्बारि, सिगुन, साल, सिन्दुर, ओमफ्राय खाथाखुसि, अनेक दङ आरो बेबायदि बुंस्लाबलायनो हायै नामनि बिफां दङ। 190ता सिख्रि जातखौ ओरैनो मोनखाबाय नागिरनानै, आरो बेनि गोबां दंबावो। जेनेबा मोनानि ओंखारग्रा, साननि ओंखारग्रा। दहाय नोंसोर सानाव बेरायबाय, साननिखौ माखासे नुबाय। बेफोरबायदि आरो आथिं थोंब्रैनि जिब जुनारनि गेजेरावबो द्लाम दङ। दाउसिनफोरनाव 227 ओंखारना दं जोंनाव दा। आरो आथिं थोंब्रैनि जोङो बे मैदेर मैलाफोरखौबो लाबाय। दा बरंसो बेनि माखासे बुंजोबनो हानाय आंनाव गैया। ओरैनो नुखाबाय जोङो दा मैदेर आरो मैयानो जोंहा मोनब्रै जातनि थाहैबाय। जेनेबा खोथिया फाख्रा, सख्रा बेरलां, मोसौ मै बे थाहैबाय। आरो दा जोंहा मोसा दं, मुफुर दं, आरो माबायावहाय 50आवथ' केमेरायाव नांखाबाय रयेल बेंगल टाइगारा। औ बेबो दङ, गैया होननो हाया, दङ। रायमना नेशनेल पार्क, बे जोंनि रायमना नेशनेल पार्कआव मोनब्रै रेन्ज दं। मोनसे डाइरेक्ट आथियाबारि रेन्ज, आरो सानफान रेन्ज, सेन्ट्रेल रेन्ज, आरो बैखौ रायमना रेन्ज होनो आरो जास्ट दा सोरबा माने माखासे आलगा आलगा खथानि माखासे बेरायफैयो। सोरबा सिख्रिनि बेरायो, सोरबा दाउसिननि बेरायो,
सोरबा बिफां लाइफांनि बेरायो माखासे आलादा आलादा इन्टारेस्ट लानानै फैयो आरो बिसोरो बेखौनो नायनानै थाङो बे मोनसे प्रसेस दं ओमफ्राय बे प्रसेसखौ लिरबाय लिरनानै ओमफ्राय जोंनिफ्राय स्कट हरो आरो जोंनाव हमगार्ड दं आरो जों पार्मानेन्ट स्टाफआ फरेस्ट गार्डआ थाङो आरो सरकारनि माखासे हेफाजाब नांगौ आरो सरकारा जोंनि ओरै फ्रन्ट लाइनाव एसे स्टाडि खालामनानै नायनानै जोंनो हेल्प होयोबा जथेस्थ' बेखौ जोङो होबथानो हागोन होननानै जों सानो दाथ' मथा मथि 90%आ जोंनाव एकदम क्लिन जानानै दं 20%खौ जों दाबो सिखार लानांगोन आरो 50%खौ एफा एनैया औ बेफोरबायदि हेफाजाब नांगौ जेनेबा बुंनो थाङोबा माखासे हेफाजाब लुबैनाया जों आंनि लुबैनाया डाइरेक्ट जोंनो लामानि बेबस्था नांगौ आरो गारि घरानि बेबस्था नांगौ दाथ' हागौमानि सारा जोंना दानि गोदान सार फेरेंगा सारा फरेस्ट मिनिस्टारा जोंना अलरेडि नैबाव आइबिबो हरबाय आइबियावहाय माखासे आलासि टुरिस्टफोरनि थाखाय मोनसे सुबिदा बानायहरबाय आरो बेबायदिनो दा लामा फिफाजों थांनाय बे फिफायावबो मोजां गिदिर बिद लुबाय बेखौ दहाय नोंथांमोना नुबोखाबाय दा बेबो सारनि आन्दारनिफ्रायनो जादों आरो लामाफोर माखासे बानायना होबावबा दा टुरिस्टखौ जोङो दैदेननो थाखाय जोंनो लामा नांगौ आरो डेभेलप खालामनोब्ला बेखिनि आरो इउटिआवथ' एक्सुवेलि एफाग्राब प्रब्लेम गैखाला नै दाख्लैबो सारा जेनेबा एपइन्टमेन्ट होसावला जोब्बाय माखासे मानसिफोरनो बे एनजिअफोरनो दा बिसोर बिथनदारिबो जानोसै मोनथ'वाखै नै दिनैसिम मोनथ'वाखै आरो आं एक्सुवेलि आंजों थाफाग्राखाय आं मिथिगौ मोनथ'वाखै मोनगोन आसा मानि आसाखा होखाबाय जखन बिसोरो फिल्डआव थाहैबाय जिखुनु स्टाफआ बाराद्राय प्रब्लेम गैथ'वा थेवबो नांबावगोन जिखिनि सुबिदा दङ बेनि अनगायै माबाफोर सोदांबावनांगौ दं नामा नोंथांमोननि नैबे रायमना नेसनेल पार्कआवहाय बेनो माने लामा आरोखि गोदोनि बे राइट लाइन दङ माखासे राइट लाइन एकदम सिदा लामा बे राइट लाइनफोरखौ जोंनो फोसाबना होनांगौ होमबा जों खथा जोङो डिउटिफोरखौ मोजां होनो हाबाय बेजोंहाय जोंहा माखासे फुरा सेफ जागोन आरो जोंनि टुरिस्टफ्रा बे राइट लाइना थायोबा जिब जुन्थुआ अबाव थायो अबे जायगायाव मा खालामो जों बेखौ अलरेडि जों डिउटि होबाय थाग्राखाय जों एसे मिथिगौ डाइरेक्ट सोर माखौ नायनो गोसो जादों बेयाव जों लांनो हागोन आरो बेफोर जिनिसा सुबिदा गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।